नैजिदाइन नं गसाइगाव बियाबनि रुंसारि एमएलए माजेन्द्र नार्जारिनि मुङाव मुंख्लं जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला बिपेबा साननैनि थाखाय रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। मख'नो गोनांदि बिथां रुंसारि माजेन्द्र नार्जारिया 29 नं गसाइगाव बियाबाव गासै 4थि खेबनि थाखाय एमएलए मासिखौ आवग्रिनो हादोंमोन। बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ खुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय बिथां रुंसारि एमएलएखौ गोसोखांहोनायजों लोगोसेयैनो ओनसोलाव थानाय लाइमोनफोरखौ मुलुग दरबाराव गेलेनाय आयदायाव जौगालु लाबोनायजों लोगोसेयैनो गाव गावनि थांना थानायनि जेन' राहा खालामना लानो हायो। बे जोलुर गेलेनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिया बाहागो लाफैनानै जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिना लानि। आङो सिगां जोंनि गसाइगाव जिल्ला बिपिएफ हानजानिफ्राय जोंनिनो बारग' एमएलए जाय बिथाङा खनब्रै बे गसाइगाव समस्तिनिफ्राय एमएलए हिसाबै सायख'जानानै आसाम बिधान सभायाव बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरखौ खांनायनि बानायनि सिबिनायनि थाखाय मोनसे खाबु मोनदोंमोन बा एमएलए हिसाबै बे ओनसोलखौ बिथाङा खांलांदोंमोन। रायजो राजाफोरनि जौगाखांलु हाबाफारिजों लोगोसे अनसायलु गोबां जे बिथाङा खामानि मावलांदोंमोन। बे बिथांनि अबथिरा जिउ गोमालांनायाव आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय मोनसे दुखु मोननायखौ फोरमायो आरो लोगोसे बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै मोजां जायगायाव जाहाथे थाहैनो मोनो बेनि थाखायबो आफा इसोरनि खाथियाव आं प्रथम आर'ज गाबगोन। जोंहा मोनसे हांमा थाबाय, मोनसे आफस'स थाबाय जे जाय बिथांनि सायाव बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा गसाइगाव समस्तिनि मोनफ्रोमबो हारि माहारि आफादफोरनि रायजो राजाफ्रा गोसो मोदोम जिउ होनानै बिसायख'थिनि गोब्राब दावहायाव गाबथाथारनानै हेफाजाब खालामनानै बिथांखौ देरहाहोदोंमोन। बे खेबनि बिसायख'थियावबो देरहानायनि उनाव आसाम बिधान सभानि एमएलए जानानै बिथाङा बे ओनसोलाव जोंनि गेजेराव गोथाङै थानानै सिगां थांनाय समफोरनि बायदि गोबां खामानि मावबावनांगौ जे दङमोन बेखिनिखौ मावफुंनो थाखाय दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गोथाङै थांनानै थायाखिसै। आफा इसोरा बिथांखौ अबथिरा जोंनि गेजेरनिफ्राय फोथैनानै गावनि खाथियाव लांदों। बेखौ जोङो दिनैहाय जोंनि साफ्रोम बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि बिपिएफ हानजाया मोनसे गोसो गोरबो सिंनि हांमा दाहाखौ जोङो अरायबो फोरमायगोन। दा जिखि जाया दिनै बिथाङा सासे उदार अर्थात गेबें गुवार गोसोनि सासे दैदेनगिरिमोन। राजनितिल' नङा, समाजनितियावबो बिथाङा, रांखान्थि बिथिङावबो बिथाङा, बा बायदिसिना धोरोमारि बिथिङावबो बिथाङा गोबां बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरजों खौसे थानानै खाथियाव थानानै खामानि मावबोदोंमोन। जायनि थाखाय मोनफ्रोमबो बे ओनसोलनि आफाद दल संगठन जाथि हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बिथांखौ मोजाङै अनसायोमोन, बजबोमोन। बेबायदि बिथांखौ दिनै गोथाङै जोंनि गेजेराव फोथांनानै लाखिनो थाखाय अरायबो गोसोखांनायनि मोनसे आयदा हाबाफारि हिसाबै बिथांनि मुङै फुटबल बादायलायनायनि जे हाबाफारि लादों गसाइगाव जिल्ला कमिटि बिपिएफनि बानजायनायाव, बे मोनसे बाख्नायथाव आरो मोनसे खोब नाजावजाथाव हाबाफारि जादों होननानै आं सानगोन। आरो बेनि थाखाय बे एसेबां गिदिर एसेबां मोजां हाबाफारिखौ गसाइगाव जिल्ला कमिटि बिपिएफआ लानायनि थाखाय आं बिथांमोनखौ धन्यबाद होगोन। दा बेजों लोगोसे दिनै जोंनि गसाइगाव जिल्ला कमिटि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बे गेलेनाय आयदाखौ फुटबल बादायलायनायखौ मैयानिफ्राय दिनैसिम साननैनि हाबाफारि लानानै जे जागायदों बा खुंजेनबाय गिबि खेबनि थाखाय नैबे बोसोराव, बे गेलेनाय हाबाफारिखौ गसाइगाव टाउनावबो बिथांमोनहा लानो हायोमोन, श्रीरामपुर टाउनावबो लानो हायोमोन। नाथाय बेफोर जायगायाव लायालासे दिनैहाय जोंनि बे मथामबिल ओनसोलनि गावनि जोनोम जायगा जेराव आदा माजेन्द्र नार्जारिया जोनोम मोनदों बे मथामबिलिनि फैलाव गेलेग्रा फोथारावनो बे गेलेनायखौ फुटबल बादायलायनायखौ दिनैहाय लाफैदों। बेयो थारैनो ओंथि गोनां मोनसे हाबाफारि। मानो होनोबा आदा माजेन्द्र नार्जारिनि जोनोम जायगा, बेयावनो बिथाङा थानानै बेवहायनो बिथाङा गसंजेननानै हारि समाज आरो ओनसोलखौ मानसि माहारिखौ सिबिजेननो थाखाय बिथाङा बेयावनो आगान सुरजेनदों। आरो बिथांनि बे थावनियावनो गसंनानै दिनैहाय जोङो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि गेजेराव माजेन्द्र नार्जारिनि हाबा मावलांनायखौ अराय गोजोर गोसोखांजाथाव खालामनानै दोननायनि थांखिजों लोगोसे
बै ओनसोलनि जोंनि जाखांबोनाय जेसेबां लाइमोनफोर दं सेंग्रा सिख्ला जोंनि फंबाय बिनानावफोर दङ गासैबो फंबाय बिनानावफोरनि गेजेराव गेलेनायखौ मोनसे माने थुलुंगाथाव मोनसे पपुलाराइज खालामनायनि थाखाय मोनसे रायजो जोंनि ओनसोलाव मुंदांखा खालामनो थाखाय बयबो गेलेनायनि फारसे गोसो होनानै गावखौ साफा साफा राफोद गेलेगिरि महरै जाहाथे गायसननो हायो बेनि मोनसे थुलुंगाथाव आगान सुरथाव हाबाफारि हिसाबै जोंनि फंबाय बिनानावफ्रा जाहाथे नाजावनानै लायो बिथांमोननि गेजेराव बे मोनसे फोसावनायखौ लाबोनो थाखाय मटिभेट खालामनो थाखाय बेनि थाखायबो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आं सानो माजेन्द्र नार्जारिनि दिनैनि साननैनि थाखाय बे मुंख्लं ट्रफिखौ होनाया साधारन भाबै ओरैनो गेलेनो लानाय मोनसे फुटबल मेम'रियेल ट्रफि होननानै आं साना बिथांनि बे मुङै लानाय ट्रफि फुटबल जे गेलेलायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मानसिफ्रा सन्मान सहकारे मान बावनायनि बिथिंजोंबो नोजोर होनानै बे गेलेनायखौ बोजबनानै लागोन अनसायगोन हेफाजाब खालामगोन आरो इयुनाव बेखौ नुनानै जोंनि बे ओनसोलनि बिमा बिफाफ्राबो गाव गावनि गथ'फोरखौ गेलेनाय फारसे गोसो होनो थाखाय निस्सय बिथांमोनखौ गावनि गथ' गथायफोरखौ थुलुंगा होगोन रायजो राजाफ्रा गेलेनायाव बाहागो लाहोगोन आं बेखिनिखौ आसा खालामदों आरो बे ओनसोलनिफ्राय इयुनाव निस्सय साफा साफा मोनफा मोनफा गेलेनाय आयदायाव राफोद गेलेग्रा हिसाबै जोनोम मोनगोन आं बेखौनो दिनैनि गेलेनायनि गेजेरजों मोनसे बेवहाय आसा खालामदों मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव एमए खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन